आसामनि गिबि सारिनि रादाब बिलाइफोराव गाहाय रादाबफोर जा सेबखांजादों बेखौ फरायथिनो थाखाय आं नुजाथिदों। गिबियावनो लानोसै सानसेयारि बड'लेण्ड इंखं। बेहाय दङ CITआव BTRनि गोदान सोलोंथाइ खान्थि रेबग्रा रोंगौसा आफादनि गिबि मेल खुङो। बेनिफ्राय बाक्सायाव 25 केजि गान्जाजों लोगोसे सानै हमजादों। बे हमजानायफोराबो बर' गोजासै। मा गाज्रि खामानिफोराव लोब्बा लायो जोंनि मानसिफोरा। बे नगाव आरो लंकानि भेक्सिन मिरुआव दावराव दावसि आरो चिराङाव होंगो दोगो थासारि। अन्थाइ खुबैदों नगरआवथ' डाक्टार नार्सफोरखौ। बेनिफ्राय हिमन्त आरो कनराड चांमाया गुवाहाटीआव जथुमदों। मेघालयनि गिबि मन्त्रि कनराड चांमा, आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा मोनहा गुवाहाटीआव गावसोरनि हादोरसानि सिमनानि बाथ्राखौ लानानै ज' जिरायदों। आसाम सोरखारा इउ-टार्न लाबाय। आसाम सरकारा इउ-टार्न लाबायनो। दा बेखौ जोङो फरायबा मिथिगोन बे इउ-टार्नआ आसलथे बै जे गामियाव न' गिदिर लुनोब्ला पन्चायतनिफ्राय पारमिसन आरो टेक्स होनांगोन होनदोंमोन, बेनि बेलायाव एखे नंथारा जाहैबाय। मेट्रिकनि जर'खा आनजादनि थाखाय सेबाया थामथिम। गांद' आयदायाव जागोन आनजाद। बेनिफ्राय सभाराम बरगयारि फरायसालिमानि गोदान मावफुं आफाद दाफुंदों। बेनिफ्राय जाबाय गसाइगाव महकुमानि जलाइस्रिनि हायनारियाव BPI दलनि गिदिर धर्ना। सुखुथायाव दङ रावनावबो सुबुंथि गैलिया। बे रावनावबो सुबुंथि गैलिया जादों। बेनिफ्राय जाबाय गुवाहाटीयाव 2 लाख नकल रांजों लोगोसे सानै आइजो हमजादों। पान्जाब सिमनायाव पाकिस्तान एयारफर्सनि उरां जाब्रबथायाव गान्जानि स्मागलिं खालामनाय स्वराज माजदा ट्राक गारिखौ हमदों। बेनिफ्राय फैबाय खनसेल' बाहायजानाय प्लास्टिक बन्द इउर'पियान इउनियननि। इउर'पियान इउनियना खनसेल' बाहायजानाय सिंगल इउज प्लास्टिकखौ बन्द खालामबाय आरो बिसोरनि गासै हादोरफोर आरो मानसिफोरा बे बागै आखाइ इसारा खालामनांगौ होननानै। बेनिफ्राय जाबाय मुसलपुर बरमासालियाव देहा फालांगि आड्डाखौ रायजोआ सिलिंखार खालामदों। गाज्रि बेफोरखि जायो गामि ओनसोलाव। बेनिफ्राय जुलिनि उनावबो गोविंदआ सानै एक्ट्रेसनि थाखाय फाग्लामोन। बिसि सुनितानि हुमखियाव मोजां मोननायखौ नेवसिनांदों। बेखिनियानोसै। बिनि उनाव जों थांदिनि अग्रदूय रादाब बिलाइयाव। बेहाय दङ ड्राग्स क्रयर बाबै शिशु सन्तान बिक्री। माजे अनाखाना बेयो भरागावनि जाथाय। सासे अन्थाइ बिखा ड्राग्स फाग्ला बिफाया गावनि 2.5 बोसोरल' फिसाज्लाखौ ड्राग्स बायनानै जानो फैसा गैयियाव फानदों। दा हमजाबाय, गथ'आबो रैखा जाबाय। बेनिफ्राय সীমা সমস্যা সমাধানৰ বাবে যৌথ কাৰ্যসূচী গ্ৰহণ অসম মেঘালয়ৰ। आसाम और मेघालयनि चिफ मिनिस्टारफोरा गुवाहाटीआव जिरायदों रुजुरुमै सावरायलायनो।
जाहाथे सिमा जेंनाखौ मोजाङै सुस्रांनो हायो। बेनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय बिटिसि 2 समस्ति दाबि इउपिपिएलआ फैगौ जे उफेरा एमएलए नि इलेक्शन बेहाय मोननैबो समस्ति तामुलपुर आरो गसाइगाव मोननैखौबो मोननो लुबैदों। 44,000 अतिक्रम देखर संक्रमण सक्रिय रोगीर संख्याव बारि 42,000 बारबाय माबायाव जोंनि हादोराव भारतआव कर'नाजों साग्लोबजानाया आरो थैनायनि अनजिमायाबो बांदों। बेनिफ्राय बादपरिल राजीव गांधीर नाम मेजर ध्यानचंद नामत खेलरत्न बঁটা दा खेलरत्नखौ मेजर ध्यानचंदनि नामावसो होसिगोन। इउडिएफ बाद दी उपनिर्वाचन विरोधीर उमैहतीया प्रार्थीर प्रस्ताव जे महाजोट जे एमएलए इलेक्शन थांनाय आसामनि जे बिसायख'थि बेहाय महाजोट जादोंमोन बेहाय कांग्रेस इउडिएफ बीपीएफ बिसोर दंमोन। दा नैबे उफेरा इलेक्शनाव इउडिएफ खौ गारसिगोन कांग्रेसआबो थाफानाय नंला बेजों रायजो दल आरो कांग्रेस बिसोरसो ज' खासिगोन ज' जासिगोन। बेनिफ्राय मोनसे जाबाय मा नैबे रादाबखौ फरायसाफोरा एसे मिथिनांगौ। परीक्षा दी पोৱা ফলাফল আৰু নিদি পোৱা ফলাফলৰ তুলনা কৰিব নোৱাৰি राज्यत 38% शिक्षके बीएड डिग्रीधारी सदनत शिक्षामंत्री राज्यत 38% शिक्षके बीएड डिग्रीधारी सदनत शिक्षामंत्री सोलोंथाइ मंत्री रमेश बेगवा बुंदों जोंनि राज्योआव 38% फोरोंगिरिफोराल' बीएड डिग्री दं बाखि माखाया गैयानो। बेनिफ्राय होनदोंबा परीक्षा होनानै मोननाय जि फिथाइ मार्कशीट आरो होआलासिनो मोननाय फिथाइ बेनि गेजेराव रुजुनो हाया बेनिफ्राय कोविड परिस्थिति केनेके पुनर खुलिब विद्यालय स्कुलखौ जे खुलिनो होनदों जे कोविड थासारिया मोजां जायाखै बोरैहाय स्कुल खुलिनो आरो बिनि फोरमानखौ नायनो जोङो केरालाथिं नोजोर हरनांगौ। केरालायाव दा जोबोद जाफिनदों बेखायनो जों सांग्रां जानाया गाहाम। पाठ्यपुथिर अभाबत भुगिसे महाविद्यालय छात्र छात्री कलेजनि फरायसाफोरा टेक्सटबुक नि आंखालाव गोग्लैदों। लेखा गैया मानो लेखा गैया लेखा गैयियानो जाबाय फरायसानि आखायाव लेखा गैया रां गैयिनि थाखाय नङा राङा दङ नाथाय बाजारावनो लेखा गैया। मानो होनब्ला कोविड थासारिनि थाखाय सेबखांसालिफ्रा गासैबो बन्द जानानै थानांदों। बेनिफ्राय मोनसे जाबाय मा मास मांखर नामत नितौ राज्ये खायसे बरबि अসমत আছে मात्र 15খন অনুজ্ঞাপত্ৰ থকা কসাইখানা যে प्रटिननि नामाव मानसिफ्रा ना बेदर जायो नाथाय बिससो जागासिनो दं नामा बिदि जादों आरो गोबां बेदर दखानि ना दखानिफोरानो लाइसेन्स गैया बे जाबाय। बेनिफ्राय मोनसे रादाबाव अग्रदूतनिफ्राय पलेण्डर ग्रन्थागारत उपनिषदक मर्यादा पलेण्डनि बिजाब बाख्रियाव भारतनि जि सिबिथाव बे उपनिषद बिजाबखौ मान होदों दोनसोदों आरो बे जाबाय। दानिया फैदिनि असमिया प्रतिदिन रादाब बिलाइयाव बेहाय गिबि बिखङाव खालि एडभार्टाइज थामथि बिखङाव दङ जे দূৰেৰ প্ৰশিক্ষণ কেন্দ্ৰলৈ উঠাই নিছিল ট্ৰাকত সাফল্যৰ পিছত ট্ৰাক চালকৰ সম্বৰ্ধনাৰে মীৰাবাই চানুৰ কৃতজ্ঞতা। মীৰাবাই চানু बै जे वेट लिफ्टिंआव एबारनि टकिअ अलिम्पिकआव रुफानि मेडेल देरहाबाय बे आइजोखौ गावसोरनिनो जायगानि सासे ट्राक ड्राइभारा गोजानाव थानाय बिनि जे एक्सारसाइज जायगा वेट लिफ्टिंनि बे जायगायाव गावनि ट्राकआव दैखांनानै लाङोमोन आरो बेनिफ्राय आलोचनाखौ क्षुब्ध बराकर संगठन बराकनि आफादफोरा आसाम आरो
मिजोरामनि गेजेराव सावरायनायखौ साबजायाखै बेखायनो ओरै बुंदों मिजोराम आरो अखम सरकार निर्लज्ज आत्मसमर्पण बे बराकनि माखासे आफादफोरनि दैदेनगिरिफोरनि बादिब्ला आसाम सरकारा मिजोरामनि खाथियाव लाजिथावै खर' गंग्लायदों सारेन्डार जादों बेनिफ्राय जाबाय मा खाद्য নিগমে যোগান ধরা আসনের চাউলৰ বস্তা ৰেলৰ পৰা প্ৰেৰণ হয় গোপন খাতিলৈ नायदो रेलगारिजों फैयो बे रेलगारिनि डाब्बानिफ्राय जे माइरंफोर खावो माबा माबि खावो बेफोरखौ जोंबो मिथिगौ नाथाय एफसीआईनि बे माइरं बस्ता जायो गोरिब मानसिनो रायजोफोरनो राननानै हरनो लाबोनाय बेखौ माबोरैहाय बबे बिखाजों रेल डाब्बानिफ्रायनो फारखुमा हरो बेसे गिदिर खोथा जादों अखमर चाउলৰ माफियार कौटि टुकिया कला बाजार बे जि माफिया माइरंनि बे माफियाफ्रा बेफारिफ्रा बे खामानिखौ कौटि कौटि टाकानि मावगासिनो दं बिनामुलिया चाउल 20 टाका बांलादेशखौलै बे माइरंफोरखौनो जेखौ बायनाङा फैसा लाया हलासिनो रायजोनो राननांगौ बे माइरंखौनो केजियाव 20 टाका दामाव बांलादेशआव साप्लाय खालामो बायगरफोरा बेनिफ्राय जाबाय मा 2030 सনৰ পিছত ৰাজ্যত প্ৰযোজ্য নহব বিএড ডিগ্ৰী 2030 मायथाइनि उनाव मास्टार जानो थाखाय कलेजाव नङा हाई स्कुलाव फोरोंनो सेकेन्डारि लेभेलाव फोरोंनो थाखाय बिएड नांगौना बे बिएडखौबो नाङा जाहैबाय नांनाय नंला आरो 2030 मायथाइनि उनाव बेनिफ्राय শিক্ষাত देशर 26 नम्बर থকা অসম কেনেকৈ শ্ৰেষ্ঠ 5 ৰাজ্যৰ এখন হ'ব बेरेखा हान्जाया माबायाव बुंदों आयेन आफादनियाव मैया जे जाय हादोरसाया शिक्षानि बेलायाव गासै हादोरावनो 26 नम्बरावसो दंहैयो बे बोरैहाय 5 नम्बरनि मोजां हादोर जाहैनो हागोन 5 नम्बराव थानाय बेनिफ्राय राजहुआ अपमाনৰ পিছত পদত্যাগ কৰক মন্ত্ৰী रंजित दासआ जोबोद लाजि मोनबाय गाव बै जे गामियाव न' लुब्लाबो टेक्स होनांगोन होननाय पारमिसन लानांगोन होननाय बेखौ उथायनानै लानांबायना दा बे लाजिनाय मोननांदों दा बिनि थाखाय बेखौ बिरोधिफ्रा मासे आगा नांगौ होननानै बुंदों आरो बेनिफ्राय जाबाय मा पेगासासर বিষয়ে সংসদত प्रश्न उठा अनुचित मा जाखोनो पेगासासनि सोमोन्दै पार्लियामेन्टआव कुइसनानो जाथावानो सोंलुआनो फैथावानो फन हेकिं काण्डक एराय सलार कौशल जे बीजेपी सरकारा फन हेकिंखौ एरायनानै सोलिनो नागिरदों हेकिंखौ गावसोर खालामदों नालाय बेखायनो एरायनानै सोलिनो नागिरदों गग्रार परा पिस हुकिसे दो पक्ष भारत आरो चीननि जि सिमना लादाख खाथियाव गग्रा होननाय ओनसोलाव मा मोन्नैबो हादोरा फायसयलायबाय नोंसोरबो फायसय जोंबो फायसय बेबादि आरो बेनिफ्राय खेलानि रादाब दङ 41 বছৰৰ পিছত চতুৰ্থ স্থানত ভাৰত मैया भारतनि आइजो हकी दलआ ब्रन्ज मेडेलनि थाखाय ग्रेट ब्रिटेननि दलनि बेरेखायै गेलेदोंमोन नाथाय अनाखाना जेननांबाय एसेनि थाखाय दा बे 40 मासियावसो थानांबाय भारतआ अब्लाबो बियो 41 बोसोरनि उनाव 40 मासियाव थानायाबो गाज्रि नङा मोजांनो बेनिफ्राय एमाजनर पक्ष राय उच्चतम न्यायालय এই माबा बेफार फालांगिनि सेलायलायनाय नांलायलायनाय बेनि थाखाय केस होदोंमोन एमाजना रिलायंस फ्यूचर ग्रुपनि बेरेखायै सुप्रीम कोर्टआ एमाजननि फरै राय होदों बेनिफ्राय
ঋণৰ সুদৰ হাৰ অপৰিৱৰ্তিত ৰাখিল ৰিজাৰ্ভ বেংকা थाखानि जे दाहार लानायनि आरो थाखानि सुदखौ बेनोबो लाखिबाय, बारायाखै, खमायाखैबो। बेनिफ्राय नতুन गराखिर अधीनলৈ दार्जिलिंआव जांपना, दार्जिलिंआव मोनसे साहा बागान दं जांपना। दा बिनि आसोल मालिका बे साहा बागानखौ फाननो ओंखारनाय नङा, फानखांबायानो। बालाजी एग्र इन्टारनेशनेल क्रय करिब बिदेशर बजाराव 4 टका साहा बागिचा। बे जांपना साहा बागाननि साहा बिलाइया बा साहाया मुलुगाव जायगा दङ, मुलुगाव डिमान्ड दङ। दा बेखौ बालाजी एग्र इन्टारनेशनेला बायसिगोन, भारतनिनो कम्पानि बे। बेनिफ्राय मोनसे मा जे आजीब रंजन मेसर बजरं पुनिया बियो दिनै ब्रन्जनि थाखाय, ब्रन्ज मेडेलनि थाखाय गेलेगोन, रुफाखौ मोनाखिसै। थाबार टेबुल परिष्कार करि ब्रन्ज जय हकी दलर मिडफिल्डार सुमितर करुण काहिनी। जोंनि भारतारि जि हकी दल हौवाफोरनि बे सुमितआ हटेल रेस्टुरेन्ट धाबायाव डाइनिं टेबुल हुगारग्रामोन। बे टेबुल हुगारिनो बियो जिउ खुंदोंमोन आरो बेनि गेजेरजोंनो बियो हकी गेलेलांबाय थादोंमोन आरो दिनै बे बान्थाखौ मोनबाय। बेनि उनाव जों फैबाय गोदान गुबुन रादाब बिलाइयाव आमार अखम होननायाव बेहाय दङ निजरि मन्त्रि भाष्य खन्दन करि तत्प'वानाय मुख्यमन्त्री। गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया गावनि मन्त्रि आफादनि सासे मन्त्रिनि जि बाथ्रा बुंनो बेखौ मा फांथेनानै दोननो बा दानगारनो हायाखै। आरो सोर बुंदों बे मन्थ्रिया? रन्जित दास, गृहकर। न'नि सायाव टेक्स, न' लुबाखै आरो टेक्स होनांगौ। दा रायजोफोरा होख्रावदों, बेरेखा हान्जानिफोरा होख्रावदों आरो बेखायनो दा बोखारनानै लानांगौ, लाजिनांबाय। ड्रप आउट बारिब 1.5 लाखर नाम भर्ति अनिश्चित। ड्रप आउटआ बांगोन मानोना स्कुल कलेजफ्राव मासि गैया। 1.5 लाख फरायसाया नाम थिसननो मोननाय नङा, सन्देह दङ। मरियनित नगर आग्राखन पुनर अखान्ति मिजो हिमान्त। ओजोंहाय नागालेण्ड आसामनि बर्डारावबो मरियनियाव फिर जादों दावराव आरो मिजोराम आसामनि सिमनायावबो बे एखे दावराव जाफिनदों। एसे सुग्लायनाया दा जाफिनदों आरो। बेनिफ्राय मोनसे रादाब गुवाहाटीर बरबारि भूमिस्खलन श्रमिक निहत। गुवाहाटीनि बरबारि होननायाव हा जस्लंदों बा गिसिखादों आरो बेहाय लेबार सासे थैदों। बेनिफ्राय मोनसे मोजां रादाब केन्सारर कक बृद्धित बाधा दिए मधुरिया। केन्सार गोख्रों जानाय बा केन्सारनि सेल बांनायाव समफ्राम जानाया बा समफ्राम फिथाइया हेंथा होयो, बेखायनो समफ्राम फिथाइ जानांगौ। बेनिफ्राय गुवाहाटी पृथक अभियानाव ड्राग्स सह 10 सरबराहगिरि ग्रेप्टार। गुवाहाटी महानगराव दाब दाब जायगायाव अपारेशन खालामदों ड्राग्स बेफारिफोरनि बेरेखायै आरो हमनोबो मोनदों गासै 60। बेनिफ्राय बङाइगाव निखा रहस्यनि पहर प्रचंड शब्द। दाखालि जोंनिथिंबो बे जादों, साहाथिंजाय जे बिराद माबा सोदोब जादों आरो गोजों अर जोंदों नखर सायाव सोदोबबो जादों आरो अर जोंनाय नुदों आरो खिन्थु बबाव गोग्लैखो बेखौ हले मिथि रोङाखिसै। बियो बै जे ग्रहाणु बुहुमथिंजाय माखासे ग्रहाणु बुहुमथिंजाय आवगायबोगासिनो दं होनदोंमोन, बेनो खामबाय आरो जे बुहुमाव गोग्लैथारनो मोनाखिसैगोन। दानिया जों बिदिनो नियमिया बार्ता होननाय रादाब बिलाइयाव जे बेहाय रादाबा दङ जे अखम मेघालयर सीमा समस्या मीमांसार आखार बतरा। मैया गुवाहाटीयाव आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा
मेघालयनि गिबि मन्त्रि कनराड चांमानि गेजेराव सावरायलायनाय जादों सिमना जेंनाखौ लानानै आरो बेयो जोबोद मोजाङैनो गोजोनै जाफुंनानै थांगोन होननानै आसा खालामो आरो बेखायनो बुंदों बिबर्तमान 12 स्थान पर्यायक्रमे समाधान आगोल जि मोन 12 जायगायाव एना-एनि दङ बेखौ मोनफा मोनफा सुस्रांलांगोन बेनिफ्राय बेहायबो दङ 2030 मायथाइनि उनाव बिएड डिग्रीखौ नांनाय नंला होननानै असल जासिगोन होननाया बेनिफ्राय दिल्ली जन्तर मन्तर कृषक प्रतिबादी कार्यसूची दिल्लीनि जन्तर मन्तराव ओजोंहाय पार्लियामेन्ट जागासिनो दं ओजोंहाय आबादारिफोरा जन्तर मन्तराव आन्दोलन खालामगासिनो दं सिख्रावगासिनो दं राहुल आन्दोलन अंखनलले तृणमूल बीएसपी आपे दा बे राहुलनि जि सोमावसारनाय सिख्रावनाय बेहाय तृणमूलाबो लोगो लायाखिसै बीएसपीआबो लोगो लायाखिसै आम आदमी पार्टीआबो लोगो लायाखिसै बेखिनियानो नियमिया बार्तानिफ्राय दानिया जों थांदिनि द सेन्टिनेल होननाय इंराजि रादाब बिलाइयाव बेहाय मोनसे मोजां रादाब दङ गिख्रंथाव रादाब बे जाबाय थ्रेट टु जाजेस जे बिजिरगिरिखौ सासेखौ दाखालि चिफ जास्टिसखौनो झारखन्डआव अट' सौग्रावनानै फुथारदों दा बेखायनो बुंदों आरो जे बिजिरगिरिफोरखौ सिगिदों Chief Justice says CBI IB not helping judicial officers. सुप्रीम कोर्टनि चिफ जास्टिसआ गाहाय बिजिरगिरिया बुंदों CBI IB फोरा बिजिरगिरिफोरखौ मदद खालामाखै जानोबो हागौ बियो बेनिफ्राय मैया अजन्ता नेवगा आसामनि जे फाइनेन्स मिनिस्टार बेयो गावनि रां बावजाखौ दाखिल खालामबाय बेनिफ्राय नेशनेल एजुकेशन पलिसि रुपीस 17,000 crore एलोकेशन फॉर इम्प्लीमेंटेशन पेगु डॉक्टर रनस पेगु आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि बिथाङा बुंदों मा जे नेशनेल एजुकेशन पलिसि एनईपी खौ मावफुंनो थाखाय 17,000 crore 67,000 कोटी टाका एलोकेशन खालामनाय जाबाय मैयानि बाजेटआव आरो रां बावजायाव इनिफ्राय फैबाय इंडिया चाइना पुल आउट ट्रुप्स फ्रम गोग्रा बेखौ जों आगोलावबो फरायबाय असमिया पेपाराव जे गोग्रा होननाय जायगा बेयाव लादाखाव दा बेहाय मोनसे सावरायलायनाय जादों आरो मोन्नैबो हादोरानो चाइनायाबो इन्डियाबो गावबा गावनि सान्थ्रिफोरखौ फायसैनानै दोनफैनो थाखाय राजि जादों बेनिफ्राय इंडिया टॉप्स एशिया इन वैक्सीनेशन सेज हु वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेशना मोनसे मोजां खौरां होदों भारतनि थाखाय जे भारतआ लायनो साउथ ईस्ट एशिया हादोरफोरनि मादाव कोरोना भाइरासनि वैक्सीन होनायाव सेथि मासि लानानै दङ जौसिनाव दङ बेखिनियानोसै दानिया फैदिनि जोङो बांला रादाब बिलाइ जुग संखआव बेहायबो बे आसामिस पेपारफोरनियाव थानायानो दङ थेवबाबो नैबे पाकिस्ताननि गणेश मन्दिरे हामला पाकिस्तानाव मोनसे गणेश मन्दिर दं बेहाय हामला खालामदों मुस्लिमफोरा गराफोरा आरो बेखौ नंखायखौनो निन्दा खालामदों इमरान खाना नंखायसो बेयो बेनिफ्राय एलटीबीर सुबिधा पाচ্ছেন না হিন্দু উদ্বাস্তুরা নেই নাগরিকত্ব যে एलटीबीनि खाबु मोनाखै हिन्दु खारबोनायफोरा सथबनायफोरा आरो बिसोरहा नागरिकत्वबो गैया बेनिफ्राय जाबाय
सरकारी केंद्र टीका नीति 5 टाकार कुपन आजब कांड करीमगंज भेक्सिन लानो थांब्लाबो हस्पिटालाव 5 टाकानि कुपन लानांगोन लानांगोनथ' नङा लानांदों बे जादों आरो दा लागासिनो दंमोन दा खोथाया बेरफ्रुबाय बेनिफ्राय नैबेहाय मोनसे रादाब दङ सीमांत विरोध केन अन्ध्रप्रदेश आइजलबासी नागरिकদের ভুল বোঝাচ্ছে एकांश संगठन मिजोरामनि माखासे आफादफोरा अर्गानाइजेशनफोरा गावसोरनि मिज' मानसिफोरखौ नंखाय बाथ्रा बुंनानै माबादों फुस्लायदों होननायाव हासेनो आरो दावराव खालामनो बे खोथाखौ बुंदों आरो बेखिनियानोसै बेनिफ्राय दा जों थांदिनि गुबुन गांसे रादाब बिलाइयाव बे जाबाय असमिया खबर बेहाय रादाबा बे आगोलनि बादि एखेयानोसै थेवबाबो नैबेखौ फरायफिननोसै ड्राग्स किनबोले पित्रे 40,000 टाका बिक्री करिले 2.5 बोसोरिया पुत्र बे जे अन्थाइ बिखानि बिफा ड्राग्स जाग्रा थाखा गैला ड्राग्स बायनानै जानो दा गावनि 2.5 बोसोरनि फिसाज्लाखौनो 40,000 राङाव फानदोंमोन बे पापिया बेनिफ्राय नाम भर्तिर বাবে 1.2 लाख आखनर अभाव बे एबार मासिनि आंखाल बेसे एफा एनैल' नङा हाजारनिल' नङा बे लाख 1 लाख निबो बांसिन मासिनि आंखाल जागोन गोबाङा एडमिशन मोना हालासिनो थानांगोन बेनिफ्राय जाबाय मुख्य सचिबर सीबीआई रिसार्चेटेड स्टाफ ऑफिसर सीके भुयार प्रशासनक अटपान बे अफिसार सासे सीके भुया होननाय बियो मावखुंथायाव दादागिरि खालामगासिनो दङ बेखिनियानो बिनिफ्राय जों दा थांदिनि दैनिक असम होननाय दैनिक जनमभूमि होननाय रादाब बिलाइयाव बेहायबो बे आगोलनि रादाब बिलाइफोरनि रादाबानो दङ बेनिफ्राय अब्लाबो नैबेखौ जों फरायनो हायो 15 आगष्ट पाছত आन्तर्जिल्ला यातायात मुकलि हब केशव महन्त बुंदों 15 आगस्टनि उनाव राज्यो जिल्लाजों जिल्ला थांलाय फैलाय बन्द खालामनाया खुलिफिनसिगोन बेनिफ्राय प्रशासनर अभाब खतिसे आईएएस बिखाया जि सिविल एडमिनिस्ट्रेशन बेहाय आईएएस अफिसारनि आंखाल जादों होननानै बुंदों बेनिफ्राय 30 गराकि छात्र छात्री नथका विद्यालय प्रादेशिकरण নহয় 30 निबो खमसिन फरायसा थानाय स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जानाय नङा बिधान सभा शिक्षा मन्त्री घोषणा मैयानि आयेन आफादाव शिक्षा मन्त्री रनज पेगुआ बे खोथाखौ बुंदों बेनिफ्राय ओरैहाय 2030 सनर पाছত विद्यालयৰ शिक्षक नियुक्ति बीएड बाध्यतामूलक हब मा जाखो बेले 2030 सनर पाছত विद्यालयৰ शिक्षक नियुक्ति बीएड बाध्यतामूलक हब नङा নহबसो जागोन बियो नांला होनदों असिरै 5,921 गराकि शिक्षকক नियुक्ति दिया हब थाबैनो 22,921 मास्टार थिसननाय ओमफ्राय 30 बोसोरनि लम्पट ग्रेप्टार बे जे आइजो माबा खालामनाय जिनाहारि खालामनाय डक्टर हासदेव दाबिद स्थानीय लोकर तीव्र प्रतिबाद लाहौरी घाटनि घटना बे बाथ्रानि उनावबो आरो सासे लांसुनिया बोराया बे गाज्रि खामानि मावबावदों दा बिनि उनाव जों थांदिनि दैनिक असम होननाय जोबथा रादाब बिलाइयाव बेहाय दङ कृषक विद्रोह सामिल शुद्ध विरोधी दल जे दिल्लीयाव जन्तर मन्तराव जि आबादारिफोरा होसिख्रावबाय थादों बेहाय गासै मोन 14 राजखान्थि दोलोआ बाहागो लादों बे
बेनिफ्राय दिसैबिलिट नगर फलक आतराबले हाहकनाय प्रहाखनार दिसैबिलियाव नागाफोरा जि सोरबा सोरबा गासिबो नागा नङा सोरबा नागाया बेहाय जि साइनबोर्ड लगायदोंमोन गावसोरनि हा होननानै बेखौ बोखारनो आसामनि रावबो पुलिसानो बा बिफाननि खुंथायनि अफिसारानो गोहो गैया इदि होननानै बुङो। बेनिफ्राय आक्रमण बेदखल मिजोराम आरक्षीर दाराय विधानसभा सर्वदलीय प्रतिनिधि दलर प्रतिवेदन बेरेखा हान्जानिफ्राय बुंदों जे आसाम मिजोरामनि सीमा दावरावआव मिजोराम पुलिसफोरानो बेनि गाहाय दायनिगिरि बिसोरनो हा सेदों बिसोरनो सीमा नारदों बेनिफ्राय बीजेपी विरुद्ध ऐक्यबद्ध जुजार आखड़ा बीजेपी बेरेखायै जुजिनो थाखाय लुरिनजोतिनि अखिल गगैनि हानजाफोरा ज' जानानै जुजिनो थामथिम खालामनो लादों। 5 बोसोर 62,000 परियालों के म्यादी पट्टा बोसोरबायाव 62 रोजा नखरनोल' पाट्टा होदों आरो लाख लाख मानसिया पाट्टा मोना हलासिनो दंबावो। जुमाहते बिटिआर नतुन शिक्षानीतिर खसरा प्रमोद बर'आ बुंदों जे दाननैनि गेजेरावनो बिटिआरआव गोदान शिक्षानीति गायसनगोन बे बा चालु खालामगोन। टकिअ भारतीय हकिर नवजीवन जेनदों मोननैबो हौवाफोरा ब्रन्ज मोनबाय हिनजावफोरा नाथाय ब्रन्ज मोनाखिसै अब्लाबो होनदों मा टकिअ भारतीय हकिर नवजीवन टकिअआव भारतनि हकि दोलोफोरा आइजो आरो हौवाफोर सोर जिउ मोनदों। निरजक लय अजुत आखा नीरज चोपड़ा बेखौ जोबोद आसा खालामदों भारतआ बियो जेभलिन थ्र'आव बान्था मोनथारगोन होननानै दा ब्रन्जनिल' नङा रुपा सना बेखौ आसा खालामदों। पुरुष रिले दल व्यर्थ रिले रेसाव भारतनि हौवा दोलोआ जेनबाय लाजिनांबाय। बेनिफ्राय प्रथम इनिंसआव भारतर अग्रगति गिबि इनिंसआव भारतआ सिगांनो हादों। बेनिफ्राय एशियाड एथलेटिक्सर आमुल संस्कार परिकल्पना एशियान इउनियनर बेनिफ्राय जाबाय हरिनिर अलिम्पिक पिसिआर सार्टिफिकेट हरिनिर अलिम्पिकनि माने मोदोम गैया देहा गैया आरो सोलेर गैया जिउ दङ मोदाय भूत बे ओमफ्राय पिसिआर सार्टिफिकेट मा बेखौ जों खोथाखौ बुजिनोब्ला रादाब बिलाइखौ बुथुमनानै बेखौ फरायनांगोन आरो रादाब बिलाइया जाबाय दैनिक अखम गुबुनाव गैया दे बियो बेहायसो दङ। बे एसेखिनियावनो दिनैनि रादाब बिलाइ फरायनायखौ फोजोबबाय। जोबथारनायाव आं नोंथांमोननो गासैनोबो आंनि गोरबो सिंनिफ्राय साबायखर हामलायनाय गोजोननाय आरो खुलुमनाय जासिबाय। गोजोन्थों।